बार'लाम्फा थियाटारनि जौसाङाव तालिम होनायखौ दिनैनिफ्राय जागायबाय। बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजों उपेन बर'नि दैदेननाय 2023 आरो 2024 इं मायथाइनि थाखाय जानजि खाफ्राबाय बार'लाम्फा थियाटारा। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसराव बर'नि नायल' जाल' बार'लाम्फा थियाटारनि तालिमखौ जौसाङाव दिनैनिफ्राय जागायबाय। आं बुंनो बै गोजौ हाजो हाग्रानि दाउसिन दाउला जिब जुनारखौ साखि खालामनानै बे संसाराव नोंनि आरो आंनि बे गिबि जौसाङाव तालिम होनायखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। बे जौसां बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो मिरु लाइमोन गांखंनि इउपिपिएलनि नेहाथारि फुंखा दैमारि, गरेसर फालांगि आफादनि आफादगिरि फुलन नाथ, गरेसर फालांगि आफादनि गाहाय नेहाथारि सुरेन नार्जारि, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि बापुराम बर', गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सन्दिचरन बसुमतारी, गरेसर एनआरडिएस फरायसालिमानि बिगोमा देरहासार नार्जारि, गरेसर हालामनि समाज सिबियारि सुरेन चन्द्र बर' आरो गरेसर हालामनि समाज सिबियारि दैदेनगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव बे जौसां बेखेवनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो। देग्लाय बोसोराव जयकान्त रामसियारिनि सुजुनाय गोरोन्थि अनजिमा, साइक्लोम आरो देंखो ब्रह्मनि सुजुनाय आन्दोनि सल' बे मोनथाम नायजाबखौ लानानै आगान होबोबाय 2023 आरो 2024 मायथाइनि थाखाय बार'लाम्फा थियाटारा जानजि खाफ्राबाय। मख'नो गोनांदि 1994 मायथाइयाव जोनोम मोननानै बार'लाम्फा थियाटारा बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिबोगासिनो दं। बे बार'लाम्फा थियाटाराव बर'नि मुंदांखा फेस्ला फावगिरि टिपु नार्जारि, प्रदीप बसुमतारी बिथांनि अनगायैबो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावगिरि आरो फावखुंगुर फावखुंग्रि बिथांमोना बार'लाम्फा थियाटाराव बाहागो लादों। थोंजोङै बिगोमाजों सावरायनो गोसो दंब्ला स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लानो हागोन। जानबुं नं 8638867092। दिनै जोंनि बर'नि हारिमुनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव बाथ्रा। बार'लाम्फा थियाटारा देग्लाय 29 बोसोराव आगान सुरबाय आरो बिथांमोना दिनै स्टेजनि रिहार्सल बे स्टेजनि रिहार्सलखौ बेहाय खालामनो नागिरदों गरेसरनि बाथौफुरि गामियावहाय आरो बेवहाय आंखौ खावलायदों आरो खावलायनाय लेखा आं बिथांमोननि जि स्टेज प्रग्रामनि जि रिहार्सल खालामनाय बेखौ आङो बेखेवना होबाय आरो मिजिंथिदों बिथांमोननि जि नायजाब एबा फावथाय एबा थियाटार बेयो मोनसे मोजां लामाजों थांनो हागोन आरो बे बोसोराव जाय थांखि आरो नोजोरजों सिगाङाव दोननानै बिथांमोना रायजोनो नायजाब दिन्थिनो थाखाय थांखि लादों बे जाफुंथों। जेबो खैदां खैफोद जाहाथे फैया, बोथोरनि जाहाथे हेंथा हेंसि जाहाथे मोना, आनान गसाया जाहाथे बिथांमोनखौ बोर साबस्रि हरो। साफ्रोमबो फावखुंगुर फावखुंग्रि दैदेनगिरि आरो बे थियाटारनि गासैबो सोद्रोमाखौ जाहाथे मोजाङै मोजां लाखिथों आं बेखौनो मिजिंथिदों। आरो जोंनि बड'लेण्ड सरकारनिफ्राय सिनेमा एन्ड थियाटार बे डिपार्टमेन्टनिफ्राय बोसोरफ्रोमबो जोंनि थियाटारफोरनो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनाय जायो रिकारिं आरो बेखौबो बिथांमोननो मोनहोनायनि बेब'स्थाखौ खालामनानै होनाय जादों। बेसेबांसो होनाय जायो? बेखौ जोङो थियाटारखौ नायनानै खालामनाय जायो। दा बिथांमोना खनसेबो मोनाखैब्ला 2 लाखखौ बिथांमोना मोनो। थियाटार जिहेतु सालायनो गोबां गोब्राब जायो, बेनि अनगायैबो माबाफोर बिटिआर सरकार लाबावो नामा? जिहेतु थियाटारनि खोथाया जाहैबाय कमप्लिटलि बिजनेस पारपसजों खारनांगौ। बेवहाय पारपसजों थांखिजों बिगोमाफोरा दैदेनलांनांगोन आरो थियाटाराव जायफोरा बोसोरसेनि थाखाय फाव खालामनो थाखाय बा थियाटाराव हाबनो थाखाय एग्रिमेन्ट खालामबाय बिथांमोनाबो गोसो होनानै बोसोरसेनि थाखाय गावनि मावनांगौ गावनि फाव खालामनांगौ बेखौ मोजाङै मावफुङोब्ला निस्सय रायजो राजाया अनसायगोन आरो रायजो राजाया अनसायोबा थियाटारा जौगालांगोन। दा जोंनि सरकारनिफ्राय जेरै हायो मदद आरो हेफाजाब आरो थुलुंगा बेखिनिखौ जोङो होनो थाखाय नाजागासिनो दङ आरो हारिमु बिथिंखौबो जौगाहोनो थाखाय जोङो माखासे
पलिसिजों एडजस्टमेन्ट खालामनानै दोननाय जादों जायखौ जोङो फैबाय थानाय समाव जों मावलांगोन। दा देग्लाय बोसोरसेनि थाखाय आं बे बार'लाम्फा थियेटाराव एग्रिमेन्ट जाबाय। फैनानै जोबोद मोजां मोनदों आं। जेनेबा आं बे बर' भाइम'मान थियेटाराव थाफेराखै, बेनो प्रथम आंनि। आगोल आं जेनेबा एसामिसाव दंमोन, भास्कर थियेटार होननाय। देग्लाय आं फैयै गोदान आरोखि बर'नि बे माने भाइम'मान थियेटाराव मोजां मोनदों आं। गथ'फोराबो मोजां गोजाजोब। माने देग्लाय बोसोरखौ मोजाङै मोजां बारहोनो हागोननि आसाखौ आं नुदों आरो बे बिथिङाव माने स्क्रिप्ट राइटारा जा लुबैनानै लिरदोंमोन बेखौ गावनो आंनो माने डिरेक्सन होनानै खालामहोदोंमोन नालाय, गतिके बिथांनि जा लुबैनाय बेबायदि फावखौ आं होनो हादों होननानै गावखौनो साननानै लायो आरो माने बिदियाव आं गावखौबो साक्सेस जानाय बायदि मोनदों। बे माने दाखा जोमैनि जा फाव, बे फावखौ खालामनानै मोजां मोनो। साननाय नङा, बेयो नाजागासिनो दङ। जेन'बा बैहाय जेरै खालामदों बे बार'लाम्फा थियेटारावबो बेबायदिनो फावखौ होनानै रायजोखौ बोजबना लाबोनो हागोननि मोनसे माबाखौ जा सेस्था बेखौ आं खालामगासिनो दङ। नट' राजा बेखिनि गोहोखौ आंनो हरथों, रायजो राजानो जाहाथे आंनि फावखौ माने होनानै गोजोनग्लाय होनो हानाय गोहोखौ जेन आफा नट' राजा हरो आरो सेस्था लादों आं। बे गांसे माबा दङ जोंहा देंखो सारा लिरनाय आन्दोनि सल', बेनिनो मोनसे माने जेन'बा आङो होनोसै आरोखि। खोब दुखुजों फिसाजोआ सासे सेंग्राजों माने आन्दैयै माने गोसो गोरोबलायनाय माने एक्टिं दङ मोनसे, बेहाय माने जोबोद जोंनि न'खरा खैफोदाव गोग्लैयो। माने गामियारि थासारिनि माबाखौ लानानै बोरि बेला हरनायखौ लानानै अजा दायना फैथानिबो बाथ्रा दङ। बेयाव मोनसे खोब दुखु नांथाव दङ। जेन'बा दाथ' हारसिं खालामहैनाय जादों जेला एसे सर्टै होनोसै आरोखि आं। थारमाने माने खोब दुखुनि रल बियो। नों पापि, नों सुनि, हाजिरा मुजिरा मावनानै नोंखौ फेदेरदोंमोन, नोंखौ फोरोंदोंमोन। ओमफ्राय माने सिमाबाबो दं आङो, गुबुन ड्रामा मोनसे खालामगोननि मुडआव दङ। गतिके बेखौ आं फिलिंसखौ लाबोथ'वाखैमोन, थारमाने ओरैनो जास्ट एसे होना होबाय। इसोरा जुदि मोजाङै मोजां लाखियोब्ला फिन लोगो मोनलायोबा आङो मोजाङै होगोननि आसाखौ लानानै थाबाय। माने आं गुबुन मोनसे ड्रामानि मुडआव दङ दा। गोदान रिहार्सेल दिनै जौस्रां गाखोगोन नालाय, थेवब्लाबो आं माने नोंथांमोना बिनाय लेखा एसे ओरैनो जास्ट होबाय। आं उनाव जुदि इसोरा नट' राजा मोजाङै मोजां लोगो मोनलायोबा बेखौ आङो माने खोब मोजाङै होगोन होननानै आं लानानै दोनदों आरो गोसोआव। माने बे आन्दोनि सल' ड्रामानि आंनि लुबैनाय बायदि रल मोनसे बियो, बेखौ आं साक्सेस खालामनो नाजागासिनो दङ। माने जेमान हायो एसां। गिबि पेन्डेल हिसाबै बहा दंमोन? आङो बिगोमा सारनियाव सोंथ'वाखै, अबाव लानाय जादों बे मुडआव हाबथ'वाखैनो आङो। आंनि माने जा फाव बेखौ माबायदि साक्सेस खालामनो हागोन बेखौसो आं माथा मारिना दं आरो। माने पेन्डेलफोरखौ अबाव लाखिनो बेखौ सोंथ'वाखै। जेला जोङो बायहेरायाव ओंखारलांगोन बेनि उनाव आं सोंनो सानदों आरो। दा फैगौ माने जोंहा 30 आरो 1-2 खालार खालि सेरावनो जोंहा मा होनो बालुगुरि ना बालाबारि, बेयाव जों माने दिन्थिफुंगोन आरोखि। बेखौल' मिन्थिगौ। बेनि उनाव अबाव लांगोन माने बिगोमा सारासो मिथिगौ आरो बेखौ। जोंनियाथ' खामानिया बेनो, कालसारा जेब्लाबो जौगानांगौ। जौगानायनि खोथाखौ जों अराय सम बुंबाय थागोन, थैजासिम बुङालासिनो थाया। बयबो गोसो गुदुं जानानै कालसारखौ नायलायबायनांगौ। बेयाव उन जेनेरेसन दानायनिबो खोथा दं जोंना। बा बार'लाम्फा एबार ओरैबादि गोसो जाना थादोंमोन,
थारमाने खोथाया हमनानै लादो बे बै कर'ना भाइरास मा जानाय बै टाइमाव एसेल' बोसोरथाम बन्द' जानो हादोंमोन ओइबारथ' सारा जोंना उपेन बर' सारा जाबादि जाखांहोफिनबाय दा बेफोरबायदि गोसो गुदुं गुदुं ग्लाब ग्लाबै बे बार'लाम्फाखौ जेब्लाबो जौगाहोनो दंफैयो बर' रायजो राजाखौ मा खावलायो जिहेतु थियाटार अनसायनायनि सायाव माखासे मोनथाम मोनब्रै माखासे दंसै आरो सोरबा मास्टाराबो नायनो लाजिनो सोरबा साख्रियालानो नायनो लाजिनो सिङाव टिभि नायो भिडिअ नायो मबाइल नायो मबाइलावबोथ' जोंखौ नुयो टिभियावबो जोंखौ नुयो थारमाने नायनाय फांसनावलाय आलदा जुदा खिन्थु बे बर'आ जि ओंखारथारदों मानसियानो थियाटाराथ' बेफोर मानसियानो ओंखारथारनायसो बेखौ नायलायनायाव मा लकसान दं बेखौ एसे साननो गोनां जादों नायलायथारनांगौ जों माब्रैहाय थांना थानो कालसारनि मानसिया खालामखांनायनि उनावसो बक्सआव हाबोथ' जोङो जेरै रेकर्डिं खालामखांनायनि उनावसो टिभियाव नुगोन मबाइलाव नुगोन बेफोरबायदि ओंखायनो रायजो राजाफोरा अनलायनानै थियाटार होननाय बे मोनसे हारिमु दावबायारि माबाखौ नायलायलायोब्ला जों थांना थानो हागोन आरो जोङो थांना थानाय नङा बर' हारिखौ राहा खालामनो हागोन थारमाने जोंनि मेन उद्देश्यआनो जाबाय हारिखौ जोङो फोजौखांनायसो जिहेतु नोंथाङा बार'लाम्फा थियाटाराव फैबाय बेनि ससे जिहेतु ड्रामा आखौ फाखौ जालाजोब्बाय आं आरो पुलिस खोथा मोनसे बिदिन्था होननाय सिमान सिं बर'नि बेयाव मोनसे सिन मोनदों आं सासे सिख्लाखौ गोसोथोनाय बेयाव बुंनाय दं गाहाय गोजौआव समान जोंहा हाबा जाखांनानै लोमजानाय मानसिया जेरै गरम उथिबाय थायो नोंबो हाबानि उनाव प्रेसार जाखांबाय थादों ससियेल मिडिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय बे समाव आङो बार'लाम्फा थियाटारनि जे स्टेज हाबाफारि जागायनाय तालिम जागायनायाव आं नुजाफैदों बेयाव आंनि मोनसे नायजाब दङ बे बोसोराव बे नायजाबनि मुङानो जाबाय आन्दोनि सल' दा बे नायजाबनि गेजेरजों आङो गोबां माने बर' समाजाव थानाय जिथु माखासे मेसेजफोर आं बेखौ होनो लादों दा बिथांमोना नायगोन बेखौ मिथिनो मोनगोन मा मेसेज होनो नागिरदों आथिखालाव सोलिबाय थानाय जे थासारि बेजों लोब्बा लाखिनानै आं बे नायजाबखौ सुजुनाय जादों बे नायजाबआ माबोरैहाय जागोन जिहेतु समाजारि बिजों डिटेक्टिभ प्लास समाजारि बे मोननैजों कम्बाइन जागोन बेयाव आङो जोंनि आथिखालनि बर' समाजाव जानाय जे दायना फोथायनानै गोरोन्थियाव मानसिफोरखौ बुथारनाय बेबायदि जाथाया जोंनि समाजाव सोलिबाय थागोन बेयो दासिमबो जोबनानै थाङाखै बेनि माखासे मेसेज होनो थांगोन लोगोसे आथिखालाव ड्राग्सनि जि गोहोम बेयो जोबोद जोंनि लाइमोनफोरखौ धंस खालामगासिनो दङ दा बिनि फारसे जोङो सरकारा बोरैहाय सांग्रां जानानै आरो जोंनि समाजारि आफादफोरा बोरै सांग्रां जानानै बेफोरखौ फोजोबनो हायो बिनि माखासे मेसेजखौ आं बर' रायजो राजा बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो लुबैयो हारिमुवा जिहेतु हारिनि सिनस्रि हारिमु गैयाब्ला हारिया थांनानै थाया दा बेनिखायनो जों हारिमुखौ फोथांनायाव जों बयहाबो बिहोमा बयहाबो जोंहा कन्ट्रिबिउसन दङ आरो होनांगोन जों बयबो अनसायनांगोन आरो थियाटारा जोंनि बर'फोरनि गेजेराव नायल' जाल' मोनब्रै थियाटार सोलिनानै दङ गुबुन हारिफोरनि रुजुनायाव जोंनिया जोबोद बाङाय दा बेनिखायनो जोंनि जाहाथे रायजो राजा बिथांमोना बे हारिमुखौ अनसायो आरो थियाटारफोरखौ अनसायनानै थुलुंगा महरै बयबो नायनानै जाहाथे बिथांमोनखौ फोथांनानै लाखियो आरो बेवहाय थानाय माखासे आर्टिस्टफ्राबो जाहाथे बिनि गेजेरजोंनो एसे एनैब्लाबो थांना थानायनि राहाखौ मोननो हायो आं बेखौनो आसा खालामो